खुलुमबाय। तारिखा जाबाय 16 जुलाइ 2024 मंगलबार। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमरिकाटायाव दुंहाव थासारि सोमजिदों। हाग्रा बिफाननि सासे मावथियानो दंफां खावनाय जाथायजों लोब्बा थानाय दायाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' ओंखारबोनानै खौसे जानानै गोख्रों खुद्रिसारदों आरो दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होनो थाखाय दाबि खालामदों। हाग्रा बिफाननि मावथि बिरेन बर'नि हेंथा रायजो राजाफ्रा ज' ओंखारबोनानै खुद्रिसारदों। दिसपुर पुलिसनि सासे पुलिसा सासे सिख्लाखौ जुलि खालामगोन होननानै थांनाय गोलाव समनिफ्राय थगाय थसि खालामबोनानै सिख्लाजों देहायारि सोमोन्दो लाखिबोनानै जुलि खालामालासिनो थगायबोबाय थानायनि जाहोनाव सिख्लाया पुलिसनो केस होनायनि उनाव पुलिस कनस्टेबलआ पुलिसजों हमजादों। हमजानाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय जियाबुर रहमान। जियाबुर रहमाना सासे सिख्लाजों देहायारि सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन आरो बे सिख्लाखौनो जुलि खालामगोन होननानै थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय थगायबोगासिनो दंमोन। नाथाय जोबथायाव सिख्लासाया जुलि खालामा साननानै बिनि सायाव पुलिसनो केस होयो आरो दायनिगिरिया जोबथेसालिनि आलासि जानाङो। नगाव सानै दुथांफोरा सासे आइजोनि बाथरुम सिङाव दुगैबाय थानायखौ भिडिअ' लाबाय थानाय समावनो हमजादों। सानै दायनिगिरिफ्रा भेन्टिलेटरजों भिडिअ'खौ लाबाय थानाय समाव आइजोआ बिसोरखौ नुहरनानै एलार्मखौ दामना होनायाव न'खरनि मानसिफोर आरो न' साखाथिनि मानसिफोरा होसोबोयो आरो सानैबो दायनिगिरिखौ हमनो हायो आरो हमखांनायनि उनाव फंसे बुनायनि उनाव पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय नासिब उद्दिन आरो मुर्ताजा हासान। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय गवालपारा टाउन साखाथिनि कायलानपुराव गवालपारानिफ्राय 2-3 किल'मिटार गोजानाव सासे बिजनेसमेनखौ सिनाय मोनै दुथांफोरा गावथारदों। गावथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय अशक गयाल। जेब्ला अशक गयाला गावनि फिसाज्लाजों गुवाहाटीनिफ्राय न' फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। कलकातायाव सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्राया गोदानै साख्रि मोननायनि खुसियाव रंजानो थाखाय आरो गावनि लोगोफोरखौ बिदाय लानो थाखाय गावनि लोगोफोरजों रंजानो थांनायाव बिसोरनि गारिया दैमा बायदि जाम्फैयाव गोलैलांनायाव साख्रि मोनजेननाय सेंग्राया थैदों। नाथाय गारियाव थानाय गुबुन सानै बिनि लोगोफ्रा थैयासै। थैनाय गोदानै साख्रि मोनजेननाय सेंग्रानि मुङा जाबाय रियान आरो गारिखौ रियानानो सालायदोंमोन। रियाना लोगोफोरजों रंजाखांनायनि उनाव बेंगलुरुआव गोदान जबाव जइन जानो थांगौमोन। बेनिखायनो बियो बे समखौ रंजानो थाखाय गावनि लोगोफोरखौ लोगो हमदोंमोन। उत्तर प्रदेशनि फरीदाबादआव सासे 4 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ गावनि बिमाजों हाबानि फांसन जानाय समाव थांनायाव हिनजावसा गथ'खौ सिनाय मोनै दुथां सुबुङा लांखारनानै हाबानि साखाथियाव लांनानै जिनाहारि खालामनानै गारना गालांदोंमोन आरो हिनजावसा गथ'निफ्राय गोबां थै गनायाव बेखौ उनाव मानसिफ्रा खौसे जानानै RML हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो गथ'आ थैदों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै गोख्रों जानो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय पुलिवराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ गोबौ-आचारजों गाग्लोबनानै बुथारदों। जौ लोंखांनायनि उनाव बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो जाथाया जाखांनायनि उनाव लकेलनि मानसिफ्रा फिसायखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय मन्जु कुर्मी, 40 बोसोर बैसोनि आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरि फिसायनि मुङा जाबाय बालु कुर्मी, 45 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।